बिसि मोनबाय आरोना दिनै रेलवे स्टेसनाव बिदि जानांगौ हा सिङाव जाला बेग लानाय बिजाबजों फैनानै क'क्राझार सफैबाय बेनिखायनो सिटखौ मोनाखैमोन आरोना उन्दुनो मोनाखै हरसे Welcome to the next another vlog. Good morning to Anand Vihar. Nah, kan ya berbeda lebih sesuatu. Enggak sih ada stasiun, bukan ada stasiun. Mana bukan, mana betul. Bicara lagi. Kalau kamu cai, itu jadi na, mana pas program itu juga ada. Lawan itu juga. Hah? Ini? Oke. Hah? Tunggu dulu berapa? Kitna? Ye 300 Mana Pak? Welcome to MC Music World. Bluetooth mode. क्या 320 ज़्यादा होता है जाके देख लो 20 taka udah. क्या देगा Ini jauh udah. ज़्यादा होता है 200 रुपये है 200 Hah? Tiro. Hier, sta gaan even stap naar de Als je met Ini deh. Oh. Sini aku. Cincin jam ni cina. Mudah sana kan? कितना है भैया Ibu sang 300 कम नहीं देगा Welcome to MC Music World. कितना मिलेगा Bluetooth mode. हाँ ini demi kamu ना क्या कम करो थोड़ा कम करो दोनों पैसे कम दे दो 20 रुपये कम 20 taka lo. ज़्यादा होता है कितना देना 200 देगा खरीदारी नहीं है कम दे देना वही बात है वापस आ जा बड़ा कोई ना रे Ini panjang dah, Anand Vihar. Sini panjang dah. Tapi oh, bây giờ mình phải rồi bây giờ. Bây giờ lấy xin xịn. Cái nào có đây là Anand Vihar. Bishi मोनबाय आरोना दिनै ओमफ्राय आयौ मोजां मोजां मानसि फाग्लासो गारि हमहैनांगौ सेस लेट जाबा स्टेसन मोनफैबाय आरोना रेलवे स्टेसनाव बिदि जानांगौ हा सिङाव प्लेटफर्म नाम्बार 4 3जों ओइसो औ 45 बबेथिं खर' जाला बेग लानाय बिजाबजों Anand Vihar रेलवे स्टेसन मेट्रो फैबाय आरोना हरसे थानानै फ्लाइअभार पुराना नैबे दखाना माबोरै साउथ इंडिया फैगासिनो खाथ' फाइनाल क'क्राझार थ' गोबावनि उनाव दिनैसो ट्रेनाव दै फानग्रासो जाबायमोन जों मस्ला चाहिए खन'खौ सजना बिफां सिफाव एवनांगौब्रा हालोद गाज्रि जाबाय ने खम गोजानाव मानो लाबोखो
फैनानै क'क्राझार सफैबाय बेखायनो सिटखौ मोनाखैमोन आरोना उन्दुनो मोनाखै हरसे ओमफ्राय दासो फैनाय समावसो सानावसो मोनबाय आरोना उन्दुनो बिदि जायो खस्थ' थांदो थांफिनो अ बासला बेनोमोन आरोना ट्रेना जों फैनाया दा थांफिनसै न'आव गर गारो बाय बाय जेनेरेल बिराद खस्थ' मोनबाय आरोना जों फाग्ला बायदि हास्लाबलालै बियो सेनबो सेन खियालाय बोदो हेफाजाब होदो ना फाइनालि क'क्राझार स्टेसन दाबखा हटेलाव मोजां एक्टर नुदों ओमफ्राय मा बहा सुनो होननाया बोरै क'क्राझार बाजार दसे बाजार खालामहैनो दा पुलिस पइन्ट क'क्राझार क'क्राझार सफैबाय दा हायना हटेलाव ओंखाम जानोसैलाय जोंनि फेभारेट हटेल सानैबो रानथे जाजोब्बाय आरोना महरफ्रानो जाखाला जाग्रोनोसै हायनायाव अमा खाजिजों लागायफैबाय आरोना